खुलुमबाय। गोदान बोथोर एबा बोसोर गोदान बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। बैसागु होननानै बुङोब्ला जोंनि गोसोआव जेब्लायबो जाखांफैयो मोसौ थुखैनाय, बाथौ सिबिनाय, गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय। बेजों लोगोसे मिथिंगायाव सोमखोर महर, बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ आरो बेबायदिनो मान्दार बिबार आरो दावा बिबारजों मिथिंगाया समायना महर लानाय। बे बोथोराव गासै बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय रंजायै मोसायो, न' न' मागियो। मागिनानै मोननाय बेसादफोरखौ लानानै जयैनो मिनि खुसियै खाजि जायो। बियो बेसेबां मोजां। बे समाव, बे बोथोराव रावहाबो जेबो गोसोआव रावनिबो फारसे गाज्रि मोननाय बा बोराबनाय थाया आरो बयबो गासैबो गोरोबलायनानै बे बैसागुखौ रंजायो आरो बे बैसागुखौ बिदिनो फालिनाय जायो। फै जों बयबो बे गोदान बोथोर बैसागु बोथोराव गावजों गावनि बायदिसिना एना एनि, मालाबा गोरोन्थि सानलायनाय, बेफोरखौ ज्राब गारनानै जयैनो खौसेयै रंजानि आरो गोदान बोसोरखौ बरायनि आरो जों आर'ज गाबनि, जोंनो जिउआ जेन बे गोदान बोसोरावबो अरायबो मिनि खुसि आरो रंजा बाजायै जाहाथे दिन थाङो। गोजोन्थों।